मादै फैफिनबाय सोना मादै मादै आइ मादै फै मादै मामाखौ नायनो फैलायबायलै मादै फैदों मादै न'मा मामा फैबायलै आये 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 खारबोसोदो र' आं देखायनोसै फैलायबाय सोना फैलायबाय नै नै जोंहा मादै फैदो नै मादै आयो मादै फैदो नै मादै फैदो सोना औ दे एलाय नायदो ने सोना नै ओइ नै एलाय नायदो उनगोन दे उन दे मादै दे एलाय नै मादैया नै मादै नों बामनो हो बामनो ना दे उनलाय दोना दे बिदि नोंदो थानोनो नों बामनो आगैया मोजां न' आगैया गिदोदां अरांखौ गिदो खोमा बांथिबाय नै तुगलो बामनो नै बामबा नै आवनो बामनोबा अननायदो मादि खालामनो आगैया फथा लादों जोंनो दे गाखो सेन्देल आखु मादि गाखो जादों नङाबा स्कुल गैया रिफि गैया माला खुलिगोन 10 आवसो खुलिगोन आगै नायनो फैदो हारसिथाया र' आगै नायनो फैदो न' जाहा दिनै मामाया 1 month कमप्लिट हेपि बार्थडे 1 monthनि न' हेपि बार्थडे 1 month कमप्लिट जाबाय आगैया नै इदि नाय नोंखौ नायगोन ने आगै इयाव खामा दे इयाव खालाम आगै आव इदि खालाम दे इयाव खामा दे आव इदि खाम दे खामलाय लासै खाम दे नङाबा ना गाबगोन आगैया इदि खालाम आदा रिफि थांगोन आमाइसो आमाइया गिदिर नोंनिया इथिं नायलाय ने ओइ पिपिखौ नायनांगौनो नायलाय मिथिखादों नामा दा मामायाबा नायदो न' मामाखौ नायदो आमाइखौ नायदोलै आमाइ गिदिर जाबाय फुंनि ओंखाम माहाय जानानै लाबाय आङो फुङावहा ओंखाम जायाबाथ' जाखाथारा ओंखामखौनो उखैबाय थाग्रासो जाग्रा जाबाय दानिया माने फुङाव खनसे सानजौफुआव खनसे मोनायाव खनसे बेबायदि जायाबानो जाखाला आरोना ओमफ्राय लोगोफोरा आं दायो फुंनि ओंखाम जागासिनो दं आरोना ना भाजा ओमफ्राय ओंखाम फुङावथ' आरो मा मोननो ना ओमफ्राय नायाबो मैयानि ना बाजाराव लाबोनायमोन ओमफ्राय फ्राय खालामनानै दोननाय ओमफ्राय बेखौनो भाजा बानायबाय आरोना फुङावहा ओमफ्राय बेखौनो आं ओंखामजों जाबाय आरोना लोगोफोर सोर गोजां बोथोराव सान्दुङावहा बिदिनो बाहेरावहा जनानै ओंखाम जानो मोजां मोनो कमेन्टआव खालामहरदो आंनो खोन्थाहरबानो जाबाय सोर मोजां मोनो सान्दुङाव जनानै ओंखाम जानो आंथ' बिराद मोजां मोनो आं गोदोनिफ्रायनो माने बिदि गोजां बोथोर टाइमावहा माने बाहेरावसो ओंखाम जानो मोजां मोनो आरोना लोगोफोर
ओमफ्राय नै ओंखाम जाखांनायनि उनावहा आङो मामाखौ लाफिनबाय ओमफ्राय फुंनि समावथ' गोजाङो नालाय बेनिखायनो आं सान्दुङावनो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय सान्दुङावनो आङो मामाखौ लाबाय आरोना ओमफ्राय गोजांदों नालाय सान्दुं ज्रोम ज्रोम सान्दुं सायनायावहा ओमफ्राय लानो मोजां मोनबाय आरोना बेनिखायनो सान्दुङावहा जनानै लाबाय आरोना आं मामाखौ फुं समावथ' आरो गोजांखायो नालाय हेल' गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय जोंहानि मददसाया आंना बेबिया दिनै 1 month कमप्लिट जाबाय आरोना दिनै बिसिनायाव उन्दुनानै किक्लिं काक्लां खालामगासिनो दं आं देखायनि र' मामा उन्दुना सिखारखांनानै जाखांनानै नै मामा दिनैहाय नों 1 month कमप्लिट जाबाय हेपि बार्थडे ना मा होनो मामा ओइ मामा मामा सोना ओइ उखैबाय नोङो उखैबाय मामा उखैबाय ना मामा सोना दे गेलेगासिनो हारसिंनो गेलेगासिनो नै उखैबायबो खोमा अ मामा सोना र' ओमफ्राय आं दाख्लैनो फैदों नालाय ओमफ्राय बिमायंआ बिजावजालि आब'आ नै गस्ला बायना हरदों बेखौ गानहोनोसै आङो मानसिखौ साफा खालामखांबाय ओमफ्राय नैबे पेन गानहोनानै दोननोसै गस्लाखौ पेनखौबो एखेलगे गानहोखानोसै अ मामा असा गानसै सना असा गानसै गानहोखांना जि आराम थाबाय मामा हेलो मामा असा गोदान गानबाय सोना आयं बुरि हरनायखौ न' मामा लैथिनाय सोना हिथिनाय नै माइखौबासो नायगासिनो गानहोखांबाय नै मामा सोना आंबो माम उखैबाय माम जानोसै दे सोना दे माम उखैबाय आंबो सोना ओमफ्राय आङो गय जागौमोन ओमफ्राय फाथैयानो आइले फाथै सिरिना दंमोनदां फाथै लायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आङो बेबिखौ लाना बोरै लायनो नै उन्दुगासिनो दं गय जानो लुगैदोंमोन फाथै सिरिनाय दंमोनदां लायनोनो हाला गरसेया नै सांगंसे नै बिथिंबो मानलांजोब्बाय बिराद बिबार बारखादो थायहांदोबो नै मेल्ला थायहांदो नै फिसा फिसा थायहांदों मेल्ला बिबार बारखादों ओमफ्राय नैबे सिंथिं हाबलांनांसिगौमोन आरोना फाथै लायनो थाखाय आयो मामा मोनस्रां थांसै नोङो फाथै गांसे खनना दोनफैलाय आं दायो ओंखाम जाखांबा जानो गय जानो लुगैदोंलै गांसेबानो जागोन सिरिनाय दंदां सिरिखादोदां जानो लुगैदों गय दायो ओंखाम जाखांबा जानो लाबो बेयावहा माहाबा गुल निमु थाइथाम थाइदो होननानै बुंदोहाय मैनावा बुंबाय थादों आंखो माहा थाइदोंथाय आं नुस्रायाखै थाइथाम दङ होनना बुंबाय थादों फिथाइखौ नुवाखै माथो आं माबा थाइथाम दंनो लाबोबाय ओइबाव दिना गालां बेरांसेयाव उन्दुबाय बिराद थाब ओंखाम उखैग्रा जाबाय लोगोफोर ओमफ्राय बारा समानो जायाखैमोन ओमफ्राय आं नै ओंखाम जाबावबाय कफि ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय दा उनावहा माहाय जाबावगोन सानजौफुआव
ओरैबायदि थाब थाबनो खाम उखैखायो दहाय जादों फुङाव 7टासोआव ओमफ्राय दा उखैनानै आरो एसे जाबावबाय फिसा उन्दुनायावनो एसे जाना लानोसै माहाय जाना लानोसै